आच्छा दिनै बे खुदिसानि हाबाफारिखौ मा थांखिजों लानाय जादों? निश्चय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै मोनफ्रोमबो जिल्लायाव जे आसाम जुडिसियेल सार्भिस बे जे सार्भिस मोनसे रिक्रुटमेन्ट बे रिक्रुटमेन्टनि प्रसेस बे प्रसेसआव जे थार्ड ग्रेडनि प्रसेसआव 50 मार्क आसामिस लेंगुवेजखौ सोसननाय जों नुबोबाय थादों। बेजों लोगोसे दा जे जुडिसियेल एसिस्टेन्ट जे एडभार्टाइज जादों बे एसिस्टेन्टआवबो 20 मार्क आसामिस लेंगुवेजाव सोसननाय जादों। दा बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ माब्लाबाबो गनायनो हानाय नङा। मानो होनबा बर' रावा भारतनि 90 सिडुलाव हाबनाय मोनसे राव। बेजों लोगोसे आसामनि माने सरकारि लोगोआरि राव बे माब्लाबानो थिसनजाखाबाय। दा बेजों लोगोसे बे जे हाइ कर्टनि मोनसे रिक्रुटमेन्ट प्रसेस जेराव जों न्याय नागिरो बे न्याय नागिरनाय मोनसे अनुष्ठाना जाहाथे जोंनो बेबायदि न्यायखौ जाहाथे होयो। जोंनि जे बर' राव बे बर' रावनि न्यायखौ जाहाथे होयो आरो बेवहायबो जाय फरायसाफोरा जोंहा दिनै मेट्रिकनिफ्राय लानानै हाई सेकेन्डारिसिम बर' मिडियाम फरायनो मोनबाय, बेजों लोगोसे मास्टार डिग्री PhD लानो हाबाय बर' बिजोंजों फरायनानै। दा बेबायदियाव बर' बिजोंजों फरायग्रा फरायसाफोरखौ नासयनाय बायदि बे जादों। बेहाय जि एडभार्टाइज जाबाय थादों बे जाबाय थानाया जुडिसियेल सार्भिसआव जे एडभार्टाइज जाबाय थानाय बे थोंजोङै माने आसामिस लेंगुवेजखौनो मोनसे कम्पालसरि थार्ड ग्रेडआव 50 मार्क आरो एसिस्टेन्टआव 20 मार्क बे मार्कखौ होनाया जोंखौ नासयनायखौ जोङो माने मोनदांदों, नासयनायखौ दिन्थिनाय जादों। दा बिनि थाखायनो आसाम सरकार लोगोसे जेरै गुवाहाटी हाइ कर्टखौ जों बेजों मोनसे खुद्रिसारनायनि गेजेरजों खावलायहरदों। फैबाय थानाय जिखिनि बे जुडिसियेल सार्भिस आरो नै दा होनाय एडभार्टाइजनि जुडिसियेल सार्भिसनि 20 मार्कआ आयदार अर जानांगौ। आसामिसाबो थानांगौ आरो बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफ्राबो बेहाय लिरनायनि खाबुखौ मोननांगौ। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खुद्रिसारनानै बे दिनै जे एडभार्टाइज माने बिलाइ बे एडभार्टाइज बिलाइखौ सावनानै खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। दा बे मोनफ्रोमबो जिल्लायाव जादों। जोंनि दाबिया माने थार दाबि आरो बे थार दाबिखौ न्याय मोननांगौनि थाखाय बे हाइ कर्टआ जाहाथे जोंनो बे सुबिदाखौ होयो बर' बिजोंजों फरायग्राफोरनि बिखेखै फरायसाफोरखौ। नङाबा बर' बिजोंजों फरायग्रायाथ' आसामिसखौ कुनु दिन लिरनो हाखानाय नङा, फेलबो जागोन। बिनि थाखायनो माने बर' बिजोंजों फरायग्रा फरायसाफोरा गुवाहाटीनि हाइ कर्टनि जानो हाया। माने जि मोनसे बिथांमोननि जि सेलेक्सन प्रसेस बा बे गोजौ आवथानि मोनसे जायगा मोनहैनांगौ बेहाय जों मोनहैनायखौ नुनो मोना। थारैनो बे आसाम सरकारा बर' रावजों लोगोसे गुबुन हारिसानि जि राव बेखौ फोजोबस्रांनायनि खैसार होननानै बुंनो सानो नामा? दा बेवहायथ' मोननै जोङो नुयो। आसाम सरकारजों लोगोसे बे गुवाहाटी हाइ कर्टनि मोनसे थाबाय। गुवाहाटी हाइ कर्टआ मोनसे जे अट'नमि बडि, बे अट'नमि बडि हिसाबै मोनफ्रोमबो जे रिजनेल लेंगुवेजखौ बेहाय बाहायनायखौ जों नुदों। रिजनेल लेंगुवेज हिसाबै जिहेतु आसामाव आसामल' नङा, आसामिसल' नङा, बड'आबो जिहेतु बे रिजनेल लेंगुवेज आरो बेखौ आसाम सरकारनिफ्रायनो एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज होनाय जादों। दा बेवहाय माब्लाबा खेथ्रआव जों बेखौ एसे नासयनाय बायदिखौ नुनो आरो बे नासयनायखौ नुयोब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो सिबिजाफेराखै आरो बायदियाव जोङो खाबुखौ मोनबाय। नाथाय बे जुडिसियेलनि मेटाराव बारे खावलायसेयावबो बे रावखौ बर' रावखौ बाहायनायखौ जों नुनो मोनाखै। दा बेवहाय जों माने हाइ कर्टखौ खावलायगोन, जिहेतु न्याय होग्रा मोनसे बे अनुष्ठान मोनसे, बेनिफ्रायनो जोङो न्यायखौ हास्थायो, बेनिफ्रायनो गोबां मानसिनो गोबां बेबो मोनथायफोरनि न्यायखौ होयो। दा बे न्याय होनाय मोनसे अनुष्ठानाव बेयो जाहाथे थालाङा बेखौ जोङो खावलायो।